दुस्ट' नोङो बिराद दुस्ट' जादों ना मानसिया आयौ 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 एक नम्बर काट दुस्ट' जादों ना नोङो ओं र' इथिं गोलैगोन हायनाङा र' इथिं गोलैगोन हायनाङा ओइ मा गोलैगोन ये जाहोनालै नोंदों फालतु है सोर बिलाय सोर बियो सोर बियो सोर नायलाय सोर बियो नायलाय सोर बिलाय सोर बियो मा सोर बिलाय आया नोंखौ बुआया आं नोंखौ लाला इखौसो लानोसै सोर बिलाय आयु हामा आयु नांलायबाय था सोर बिलाय बियो सोर बिलाय मामा सोर दोङो सिङाव सोर बिलाय सोर बियो नायलाय सोर बियो नायलाय सोर बिलाय ओइ बायगोन मा बायगोन आयौ एक नम्बर का दुस्ट' जाबायलै सयथिनोबो हाय मा जागोन नोंदो है सिथा हामा जिसु बाबाफोराबो